खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना माने बयबो माने बर' हारिनि 90% 95%आनो सिनायो आरो जोंनि डियार नाब्ला रन्जन दैमारी सारखौ दा डियार नाब्ला रन्जन दैमारीनि बिहामजो निशा दैमारीखौ आं नोंथांमोना देखायनो थांगासिनो दङ बिनि बिहामजोनि मुङा निशा दैमारी माने गोबाङानो नुबायबो जानायो नुवाखैबो जानायो आं सानो माने डियार नाब्ला रन्जन दैमारी सारखौ 90% नानो सिनायो नाथाय बेनि बिहामजो निशा दैमारीखौ माने 85 बा 80% सिनायो आरोना जोंबो सिनायामोन दा बिथां ब्रादार एमजि एनिथिंनि चेनेलनिफ्राय जों नुबोबाय दा नोंथांमोना जुदि नुवाखै बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन डियार नाब्ला रन्जन दैमारी सारनि बिहामजो निशा दैमारीखौ बिथाङा मा मावो बहा थायो गासैखौबो नोंथांमोना मिथिना लानो हागोन दा बिथाङा माने एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसननि सासे बिगोमा बायदि जानानै दङ आरोना एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसनखौ बिथाङा लिग लागासिनो दङ माने बिनि एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसनाव माने जोंनि गोबां बर' आइजो बा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बा हाबा जानायानो जा जिखुनुआनो जा माने बिनि बे एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसनाव थांनानै माने कर्स लायनो हागोन आरोना माने हाई सेकेन्डारि पास जानाय डिग्री पास जानाय पिइउसि बिएससि एमएससि जि गावबा गाव बिभाग हिसाबै माने बिनियाव कर्स लायनो हागोन जे कर्स लानानै जि कमप्लिट जाबोगोन माने बिथाङा 100% गेरेन्टि होदो माने जबखौ लानो हागोन आरो बिथांनियाव जाय कर्स लानानै पास खालामना फैयो बिथाङा 100% गेरेन्टि जबखौ लानो हागोन जाय जबनि सेलारिया माने 1.5 लाख गाहामै जागोन बिथांनि खुगाजोंनो नोंथांमोना बुंनाय रावखौ खोनासंनानै लाग्रोदो नैबे भिडिअनि गेजेरजों खुलुमबाय आं निशा दैमारी आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट अदला खासिबारि गामिनिफ्राय बेयावहाय एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउटआव एज ए कोअर्डिनेटर आङो एज ए बर' आं बुंनो लुबैयो जेसेबां जोंहा युथफोर दङ एचएस कमप्लिट खालामनानै बा डिग्री कमप्लिट खालामनानै स्कप मोनाखै बिसोरो बेयाव अपरचुनिटि लानो हागोन बेयावहाय कर्सेस दङ गोबां कर्सेस दङ नार्सिं कर्स डी फार्म बी फार्म ओमफ्राय हटेल मेनेजमेन्ट कर्सबो दङ आं सानो जोंहा जेसेबां बर' युथफोर दङ सेंग्राफोर सिख्लाफोर प्लेसमेन्ट मोनोब्ला अपरचुनिटि मोननानै प्लेसमेन्ट जायोब्ला आइ बि भेरि थेंकफुल दा बेयाव एज ए एमप्लयार एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसनाव माखासे कर्सेस दङ बेयाव जायफोरा युथफोरा बा पेरेन्टसफोरा मोजां लामाखौ सेलेक्ट खालामनो हायाखै दा बेयाव गोबां कर्सेस दङ जेराव बेखौ चुज खालामनानै गोबां जब अपरचुनिटि मोनगोन 100% जब प्लेसमेन्ट मोनगोन नट अनलि इन्डिया एब्रडावबो जोंहा जब प्लेसमेन्ट होगोन 100% स' बेयाव गोबां कर्सेस दङ आं बेखौ फोरमायना होनि दा जोंहा कर्सेसआ जाबाय नार्सिंआव दङ GNM 3 years course, BSc 4 years course, post BSc 2 years, MSc 2 years. तो गोबाङानो बे नार्सिं लाइनखौ लानो हागोन जायफोरा ओरैनो गोलैना दङ फर बोथ मेल एन्ड फिमेल सेंग्राफोर सिख्लाफोर दाहाय दङ जोंहा बेयाव फार्मासि कर्स फार्मासियाव दङ डी फार्मासि एन्ड बी फार्मासि आरो मेनेजमेन्ट दङ मेनेजमेन्टआव दङ BA in psychology and tourism BV in Applied Arts or Graphic Designs, PG Diploma in Business Administration, आरो दङ मोनसे हटेल मेनेजमेन्ट दैट इज भिभ'खौबो जों बेयाव कर्स होदों जायफोरा डाइरेक्ट एब्रडाव प्लेसमेन्ट मोनगोन आफ्टर 3 years बेयाव कर्सखौ कमप्लिट खालामनानै दा बेयो भिभ'आव मोनसे बहुत इन्टारेस्टिं फैक्ट दङ माने जायफोरा बेयाव एडमिसन लागोन भिभ'आव अनलि जों इन्ट्रडाक्सनखौ जोंहा केम्पासाव बिसोरहा क्लासेस जागोन बिनि उनाव जोङो इन्डास्ट्रियेलावनो डाइरेक्टलि थिनहरनानै बिसोरखौ फोरोंनाय जागोन फर्स्ट इयाराव मोनगोन डिप्ल'मा सेकेन्ड इयाराव मोनगोन एडभान्स डिप्ल'मा आरो थार्ड इयाराव जागोन बेचलर डिग्री स' नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेडब्ला बे अपरचुनिटिखौ लानो हागोन आं एज ए एमप्लयार बेयाव मावबाय थानायावनो स' ग्रेब इयर अपरचुनिटि बे गोबां कर्सेसआव पार्सननि खोथा गैया किसुमानाव भिभ'आवथ' पार्सन नांलायलाया जास्ट HS पास खालामनानै बेखौ एडमिसन लानो हागोन दा बेयावहाय जोंहा नार्सिंआव दङ GNM BSc पोस्ट BSc MSc GNMआव आर्ट्सनि
बेकग्राउन्डनिफ्राय फैनो हागोन बेयाव पार्सननि खोथा दोङो अब्लाबो जोंनि एसटि फोरा एसे पार्सन खमबाबो मोनगोन थ' जुदि आरो इनफरमेसन नांगौब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बे पार्सननि माने एलिजिबल नंगौना नङा ओमफ्राय हटेल मेनेजमेन्ट भिभ'गाव पार्सननि खोथा गैया जास्ट एचएस पास जाब्लानो जाबाय आरो भिभ'गावथ' बिराद मोजां अपरचुनिटि मोनगोन आफ्टर 3 इयार्सआवनो जों डाइरेक्ट प्लेसमेन्टखौ एब्रडाव होसिगोन बे केम्पासआ बिराद मोजां गिदिर स्टाफफोरा बहुत मोजां आरो मोजांथार बाथ्राया बे जोंनि स्टाफफोराबो स्पेशली फ्रम नर्थ इस्टनिफ्राय गोबां टिचार्सफोरा दङ आरो एस ए बर' आं सासेल' बेयाव स' बेनिखायनो आङो बर' जानानै आंनि स्टुडेन्टसफोरा बा इयुथफोरा जायफोरनो एसे हेल्प नांगौब्ला आंखौ माने कनसाल्ट खालामनो हागोन आं एनि टाइम नोंसोर आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जुदि मर इनफरमेसन नांगौब्ला लकेलावनो जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गलमायाव जोंहा अफिस दङ रिजनेल अफिस बे जाबाय बे एजेन्टनि अफिस नङा बे जोंहा एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसननिनो रिजनेल अफिस नोंसोर वेबसाइटआवबो चेक खालामनो हागोन दा जों नुनो मोनो गोबां मानसिफोरा एजेन्टनि थ्रुयै फैयो जाय एजेन्टखौ बिसोरो नामल' मिथियो बा गामिफोरखौ मोजां मिथिया लाबोयो दिनफायो गारना गारलाङो दा बेसेबांखिनिखौ आङो लुगैया आं बेयाव एज ए एमप्लयार बे इन्स्टिटिउटआव मावनायावनो नोंथांमोना जुदि बे अपरचुनिटिखौ लायोब्ला मोजां आरो प्लास बे एजेन्टफोरनि थ्रु फैनाया रावबो रिक्स लानो हाया खिन्थु आं एज ए एमप्लयार बेयाव 100% जब ग्यारान्टि दङ जोंहा अलरेडि बे इन्स्टिटिउटनिफ्राय एब्रडावबो मोननाय गथ'फोर दोङो गोबाङानो दोङो आरो सेलेरिया जुदि एब्रडाव जुदि चान्स मोनोब्ला जोंनि गथ'फोरा बिनिफ्राय बेयाव स्टाडि खालामनानै एब्रडाव मोनोब्ला सेलेरियानो 1.5 लाख to 2 लाख पार मान्थ बेसांखिनिखौ मोननो हायो स' जुदि सोरबाफोर बे अपरचुनिटिखौ ग्रेब खालामनोब्ला आंखौ कनसाल्ट खालामनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नुनानै निश्चय बुजि मोनबाय जानांगौ जोंनि माने गोबां मानसियानो माने डियार नाब्ला रन्जन दैमारि सारनि फेमिलिखौ न'खरखौ माने सिनायामोन आरोना बेनि फिसाला बिहामजो हिन्जाव बेफोरखौ माने गोबाङानो सिनायामोन आरो दा बे बिथां एमजि ब्रादारनि चेनेलनिफ्राय बिथांनि बिहामजोखौ दा सिनाय मोनबाय नुबाय मा मावो बहा थायो बर' ना हारसा बेखौबो जों गासैखौबो मिथिजोबनो हाबाय दा जोंनि बर' लाइमोनफोरा दा सेंग्रायानो जा सिख्लायानो जाया माने बिदिनो एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसननि खामानिफोर बायदि माने बेलेग बेलेग लेभेलनि माने गोजान जायगायाव बिदिनो बिथाङाथ' बेंगालराव थायो होनना बुंखाबाय बिदिनो बेनियाव नङालासिनो बेलेगनियावबाबो माने बेंगालर गवा चेन्नाइ बहुद जायगायाव माने बेफोरबायदि कर्स लानो थांनाय दङ आरो दा जों गामिनिफ्रायबो दोङो जोंनि खाथि खालानिफ्रायबो दोङो जों नुनानै मोन्दों माने बिदिनो बिसोरो एजेन्टनि थ्रुयै थांदों ना सोरबा पास जानानैसो डाइरेक्ट लेंहरनानै थांदों बेखौबो जोंबो मिथियासं आरो मोजाङै सोंनायाबो मोजां नङा जों मथे एसेबां अभिगता गोनांनि मानसि नङा बेफोरखौ ए टु जेड एलु एला सोंनो दा बिथांनि भिडिअनिफ्राय जों मिथिना मोनबाय जे माने बिथाङा जोबोर मोजां खामानि मावदों आरो बुंदों जोंनि बर' लाइमोनफोरखौ माने डाइरेक्ट गावनियाव कल खालामनानै माने बेफोराव बाहागो लानो हानाय कर्स लानो हानाय अभिगता दोङोबा माने मोनगोन आरो बिथांनि बुंनाय बादियै दा नोंथांमोना बेलेग एजेन्टखौ हमालासिनो बेलेग जाथिनि मानसिजों थांफायालासिनो जोंनिनो बर' डाइरेक्ट लिग लाखानानै दङ बिथाङा एथेना ग्रुप अफ इन्स्टिटिउसननि खामानिखौ लिग लाखानानै दङ बिथाङानो सासे बिगोमा जानानै दङ बिथांनियाव डाइरेक्ट कल खालामनानै माने गावबा गावनि गोसो बायदि कर्सखौ लाहैनो हागोन आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बोरै सानखौ बा आं जोबोर गोजोननाय मोन्दों जों माने डियार नाब्ला सारखौ माने दिनैसिम जेलाव थानायखौ खोनानानै मानो बखनलायाखै बेनिखौ माने गोसोखांबाबो जोबोर दुखु मोनो आरो नाथाय बिथांनि फेमिलिखौ बा बिथांनि बिहामजोमोनखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोन्दों दा नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्ट खालामदो गोजोन्थों